আমি দেখিছো এতিয়া মানে এটা ডিপার্টমেন্ট দি থৈছে আগৰ প্ৰাক্তন মন্ত্ৰী যথেষ্ট তেখেতে কাম কৰিব পাৰে বা এটা সন্মান এটা যেটো দিব লাগিছিল হেতুটো তেখেতসকলে দিয়াটো দেখিবলৈ পোৱা নাই কথাটো কৈছো আমি আমাৰ সময়ত যেটো ডেপুটি চিফ আছিল সো তেখেতেটো এটা ডেভেলপমেন্টৰ কাৰণে সব কাম তেখেতে দায়িত্ব লৈ কৰিছিল এই অঞ্চলতে বা এই জিলাখনতে গতিকে সব ডিপার্টমেন্টতে তেখেতে কাম কৰিছিল তো আজি যেটো দেখিছো যে এটা ডিপার্টমেন্ট দিছে এই কথাটো কৈছো মই खुलुमबाय रायजोफोर आरोबाव थांखिफ्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय सेव रायजोफोर माखासे इम्पर्टेन्ट भिडिअ लानानै फैनाय जादों दिनै जों सावरायगोन गिबिसिन थारावनो एपिबि पार्टीनि आफादगिरि अनजालि दैमारि मेडामनि सायाव नैथियाव आरोबाव जोङो सावरायलायगोन बेजोंनो लोगोसे अदालगुरियाव थानाय रिहन दैमारि सारनि सायाव थामथियाव जोङो सावरायलायगोन आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारनि सायाव जोबनायाव रायजो राजा नोंथांमोन जोङो इउपिपिएल पार्टीनि सीएम रायजो सभानि एमपि बेखौ लाफानानैबो जोङो फंनैसो बाथ्रा सावरायलायगोन बे समाव खोनासंग्रो गिबिसिन थारावनो अनजालि दैमारि मेडामा मा बुंदों लाफैयाखै होननानै आं बुङाखै आं बुंदों जे आदाया लोगो हमनो होननानै लिरहरनाय बिथांमोना ओरैनो फैयो आलादा खोथा दिनै आदाया गाव आंखौ बुंदों जे जेलनिफ्राय सफैनायनि सानसे उनावनो आंखौ बुंदों जे नोङो प्रमद बर'नो लरेन्स इस्लारिनो आरो दिपेन बर'नो नोङो वाट्सएपआव मेसेज हर आं बिथांमोनखौ साथामखौबो लोगो हमनो लुबैयो आं लोगो हरबाय हरनायनि उनावहाय प्रमद बर' बिथाङा लिरहरबाय जे बेखौहाय लरेन्स इस्लारिया कन्टेक्ट खालामगोन नोंजों लरेन्स इस्लारिया लिरबाय आङो बेखौ गाबोन चिफजों रायलायगोन ओमफ्राय दिपेन बर'आथ' जेबो रिप्लाइ होआसै बेनिफ्राय थाबाय 20 दिन थांबाय प्रमद बर'आ बिदिनो दायित्व होदों होनना ओमफ्राय बेजों रायलायगोन होनबाय गावजों बिदि नारलायलायनानै 20 दिनसिम ना फैया होननानैबो बुङासै लोगोबो हमासै अन्तत फैनो हाया माबा खारन आरो जोङो प्रमद बर'खौ जोङो बुङा जे बिथाङा प्रट'कल थानो हागौ माबा मोनसे खिन्थु दिनै आबसुआथ' जातीय संगठन गावा गासैनिबो थाखाय होननानै बुङो बिदिब्लाथ' दिनै सासे मानसिखौ जायजों बिसोरो एकर्डआव माने सहि होफाबाय जायफोरजों बेनि मानसि फैदों दिनै अरुणाचलनि मानसि फैबाय त्रिपुरानि मानसि फैबाय दिनै मेघालयनि मानसि फैबाय गुबुन हारि जातिनि मानसि सोरबा मिसिं सोरबा राभा सोरबा आनखि बेंगलि गुरखा गासैबो नायफैदों लोगो हमफैदों बेनि उनाव आं लोगो हमनो होनना लिरहरनायनि उनावबो लोगो हमफैया बे सोमोनांथाव बाथ्रा आरो अन्तत दिपेन बर' आरो लरेन्स इस्लारिया फैनानै लोगो हमनो हायोमोन जेबोथ' बाथा थानाङा दाथ' बिथांमोना सुक्तिबो खालामखांबाय गिनांगौबो नंला दिनै त्रिपुराफोरनि एमएलएफोर बायदिया फैनानै लोगो हमफैदों शिलंनिफ्राय दिनै मेघालयनिफ्राय एमएलएफोर बायदिया फैनानै लोगो हमफैदों बिनि उनाव माखौ गिनांगौ दंमोन नङा होमबा मा दङ बिनि आन्दोआव थिग दङ प्रमद बर'आ जे चिफ बिथाङा प्रट'कल मोनसे दङ खिन्थु दिपेन बर'आथ' फैनो हायोमोन लिरहरथारदों बिनि वाट्सएपआव आंनियाव दाबो मेसेजआ दङ आनफर्चुनेट आरो रायजोफोर बे भिडिअनि बेलायाव आं बेखौल' बुंनो सानो जे अनजालि दैमारि मेडामा दिनैसो माब्रै बेबायदि बाथ्राखौहाय बुंनानै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय फोसावखो ना अनजालि दैमारि मेडामा विधान सभा इलेक्शनखौ नायनानै रन्जन दैमारि सारनि नामखौ लानानै गेम गेलेनो नागिरदों नामा आं बेखौसो सानदों दे रायजोफोर सिगां मानो बुङाखै अनजालि दैमारि मेडामा आरो जाय ससियेल मिडिया निउज पर्टेला अनजालि दैमारि मेडामनावहाय बे कुइसनखौ खालामदों थांनाय गारबोनाय समावहाय मानो बे कुइसनखौ खालामाखै थारैनो बे निउज पर्टेलाबो वान साइड भिडिअ बानायग्रा नामा रायजोफोर गोबाव समनिफ्रायनो सापर्ट खालामबोनाय बिपिएफ पार्टीनिखौहाय मदद खालामनाय डक्टर अनजालि दैमारि मेडामा रायजो राजाफोरखौहाय थगायबोगासिनो दङ उदालगुरि जिल्लायाव थानाय डक्टरेट फरायनाय अनजालि दैमारि मेडामा दिनैनि समाव आरोबाव बिसायख'थिखौहाय नोजोर बोनानै सोरखौबा गाज्रि मोननानै सोरखौबा माने बदनाम खालामनो थाखाय बे रावखौहाय दिनै ससियेल मिडियायाव फोसावदों बेनि अनगा जेबो नङा आरो आं सिदा बुङो अनजालि दैमारि मेडाम नोङो मोनसे पार्टियावनो थानानैहाय खामानि मावा बेनिखायनो बियो मोजांबो बिबान मोना आरो
बे मेडामा गावखौनो जोबोद गोरों फरायनाय साननानैहाय बियो माने बिबानखौबो हामजाया गाव हारसिंनो रानि जानो लुबैयो बेनिखायनो बियो बेयाव बारस्लायलाय बैयाव बारस्लायबाय थानाय जोङो नुनो मोन्दोंमोन फाइनालि थांनाय काउन्सिल इलेक्शननि सिगां एपिबि पार्टीनि मोनसे गोदान आफाद बिथांमोना जोनोम होनाय जोङो नुदों पलिटिकेल्स पार्टी आफाद माने गुबुन आफाद नङा दै पलिटिकेल्स पार्टी बिथाङा जोनोम होनाय जोङो नुनो मोन्दोंमोन दा बेफोरखौ जोङो नोजोर होनानै नायोब्ला बर'फोरनि गेजेरावहाय अर सावनानै होग्रा सासे आइजो होनब्लाबो गोरोन्थि जानाय नङा रायजोफोर मिथिबायना दा आं बेखौनो ओरैबायदि आसरित मोनदों थांनाय समाव मानो बै इउपिपिएल नि सिएम आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर'मोननि गावनि बिदाखौ नायहैयैनि बाथ्राखौ मानो बुङाखै रायजोफोर ससियेल मिडियायावथ' कुइसन खालामदों सोरबाथ' बुंसोलायदों दिपेन बर'आ फैयाखै इउपिपिएल पार्टीनि सिएम प्रमद बर'आ फैयाखै बेफोरबायदि खोथा बुंसोनाय जोङो खोनादों नाथाय दिनै जों खोनाबाय अनजालि दैमारि मेडामा सिदा खोथा बाथ्रा बुंनानै होनाय बेयो जाहैबाय मोनसे फावथिना इलेक्शनखौ नोजोर होनानै गेम गेलेनाय मोनसे नाटक बियो रायजोफोर मिथिबायना बे समाव रायजो राजा नोंथांमोन नैथियाव उदालगुरिनि डिपुटि चिफ रिहन दैमारि सारखौहाय फिसाज्लाखौहाय इलेक्शनावहाय थिसनगोन माने रिहन दैमारि सारनि जे फिसाज्ला बेखौहाय पलिटिक्सआवहाय सोगोन होननानैहाय गोबाङानो बुंसोलायदों सोनाय सोयै बियो उननि बाथ्रा सोयोना सोआ बेखौथ' आंबो मिथिया सोब्लाबो जेबो नङा सोआब्लाबो जेबो नङा बिफायानो पलिटिक्स खाब्ला फिसाज्लाया पलिटिक्सआ जाखागोनानोखा रायजो राजा नोंथांमोन जुदि फिसाज्लाया पलिटिक्सआवहाय हाबनायनि माखासे बेहा गियान दङब्ला बेयो पलिटिक्स जागोन देरफुनाय मानसि जागोन जाथों आरो माथो बेयावहाय सापर्ट खालामग्रोना सोर रायजो राजाफोरनि सायावसो रायजो राजाफ्रा मोजां मोनोब्ला बियो पलिटिक्सआव देरहागोन रायजो राजाफ्रा गाज्रि मोनोब्ला बियो जेननानै थागोन बेयावहाय बुंनांगौ होननानै आं जेबो साना नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसो जानानै फैबाय दे रिहन दैमारि सारनि सिटआ गोमागोन नामा चिरां जिल्लानि इउपिपिएल पार्टीनिफ्राय थांनाय डिपुटि चिफ सिगांनि डिपुटि चिफ दै खाम्फा बरगयारि सारा जेरावहाय रिहन दैमारि सारनि जे सिट बेखौहाय सेनो नागिरनाय जोङो नुनो मोनदों उदालगुरि जिल्लायावहाय मिनि सेक्रेटारियेट गायसननायनि नामखौ लानानैहाय उदालगुरिनि रायजो राजाफोरखौहाय बिपिएफ पार्टीनि सिएम मिस्टार महिलारि साहाबा मा ललिपप दौनानै दोनदों नामा रायजोफोर मानो बे ससे समावनो 6 मासनि गेजेरावनो मानो सिट सोलायलायनायनि मानो एरख'ज्लायनायनि बाथ्राया फैखो रायजोफोर नोंथांमोनाबो सिन्था खालामनानै नायदो बाथ्राया बेसेबां सैथो नुगोन उनावहाय ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन बे समाव जों सावरायगोन आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारनि सायावहाय दिपेन बर' सारनि गाबनायखौ लानानै माखासे सुबुंफ्रा मानो रंजानाय जोङो नुनो मोनदों थाट्टा गेलेनाय लाजि फोनांनाय ससियेल मिडियायाव फेसबुक पेजआवहाय कमेन्ट बक्सफ्रावहाय जोङो पस्ट होनाय नुनो मोनदों रायजोफोर नाथाय आं सानो बिसोरबायदि मानसिहा जेबो गियान गैया बिमा बिफाखौबो मान होनो रोङा जाथि खुरमाखौबो मान होनो रोङा माहारियारि आफादखौ मान होनो रोङा माने बिमा बिफाखौबो मान होनो रोङा जाथिखौबो बियो माब्लाबाबो मान सनमान खालामनो रोङा आरो गावखौबो बियो फोसाबनानै लानो रोङा बेबायदि मानसियासो माहारियारि आफादनि दैदेनगिरिफोरखौहाय मान होनो रोङा रायजोफोर आबसुआ बर' हारिखौहाय फोथांनानै लाखिबोनाय जागायजेननायनिफ्रायनो आबसुनि आखाइ दङ बिएलटिआवबो आबसुनि आखाइ दङ बिएससिआवबो आबसुनि आखाइ दङ एनडिएफबिआवबो आबसुनि आखाइ दङ गासैयावबो आबसुनि आखाइ दङ दा आबसुनि थाखायसो बर'आबो दिनैसिमहालागै बेसिखिनियावहाय आगान सुरनो हादों बेखौहाय जों बयबो मिथिगौ दा दिपेन बर' सारा माहारियारि आफादाव दंखायोमोन बिथाङा हारिनि थाखायनो खामानि मावखादोंमोन
दा बिथाङा हारिनि थाखाय खामानि मावनायनि थाखायनो हारिनि थाखाय सानग्रा पार्टियावहाय ज' जानानै खामानि मावनो ओंखारदों। बेयाव माबा गोरोन्थि दङ खोमा रायजो राजा नोंथांमोन। दुखु जादों गावनि पार्टिखौहाय गारबोनायनि थाखाय 25 बोसोर लोगो लोगो ओरैनो थांज्लायनाय खोथा बाथ्रा रायज्लायलायनाय जालायनाय लोंलायनाय बेफोरखौहाय गोसोखांनानै दुखु मोनदों। गुबुनफोरजों सोरजोंबा रायजानाय बुंजानाय सोंखारि जानाय बेफोरखौ लानानै दुखु मोनदों। बेनिखायनो गोसोआव दुखु मोननानै गाबदों। बेखौहाय मानो मिनिदों रायजोफोर? जायहा गावनि पार्टिखौ एंगारबाय आरो गुबुन पार्टियावहाय माबायदि जाहैगोन बेखौ सिन्था खालामदों। माहारियारि आफादनिफ्राय पलिटिक्सआव फैनाय बेखौहाय जोङो नुनानैहाय जोङो रंजानांगौसो। माहारियारि आफादावहाय बियो मोजां खामानि मावबाय, थिग बेबायदिनो जाहाथे नैबे पलिटिक्सनि समावबो हारिनि थाखायनो खामानि मावो, आं बेखौसो आसा खालामो रायजोफोर। नाथाय आं ओरैबायदि आसरित मोनदों एपिबि पार्टिनि अनजालि दैमारि मेडामखौ। बिथाङा 100% विधानसभा इलेक्शनखौ नोजोर बोनानै बे बाथ्राखौहाय बुंदों। बाथ्रायाबो बेसेबां सैथो, हयथ' इयुननि समावहाय बे आबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारनि खुगानिफ्रायनो बेफोर बाथ्राया ओंखारनोबो हागौ। नेनानै था, खोनानोबो हागौ रायजोफोर, बेसेबां नंखाय बेसेबां सैथो। अब्ला रायजोफोर आंनि बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा होब्लानो जाबाय। गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।